खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जानि मोनसे फिन आरोबाव गिदिर खहाना बुंनांगोन जेराव मिरु बीपीएफ लाइमोन गांखंनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि सासे लाइमोन दैदेनगिरिया थामहिनबा सुरजित बसुमतारी मुंनि सासे अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथाङा बीपीएफ दोलो नागारबाय आरो बे नागारनायजों लोगोसे गोबां माने बीपीएफ दोलोनि जा आखु जा केरेक्टार बे केरेक्टारखौ बुंफुरना होदों बिथां सुरजित बसुमतारी बिथाङा सासे मिरु लाइमोन बीपीएफनि अर्गेनाइजिं सेक्रेटारिमोन आरो मानि थाखाय बीपीएफ दोलो नागारखो आरो नागारनानै माबे राजखान्थियाव जगदान जाहैगोन एबा बिथाङा माबोरैहाय राजखान्थियाव बिफाव लानानै खामानि मावलांगोन बेखौ गुवारै फोरमायदों आरो गुबै जाहोनखौ थामहिनबा बीपीएफ राजखान्थि हान्जा थामहिनबा हाग्रामा महिलारि बिथांनि एबा हाग्रामा महिलारि बिथाङा फैबाय थानाय सरकार फैबाय एबा फैबाय थानाय समाव बीपीएफ राजखान्थि दोला सरकार फैब्ला लाइमोनफोरनि थाखाय गोबां माने कौटि रांनि बाथ्रा फोरमायदों जे कौटि रां लाइमोनफोरनि थाखाय होनाय जागोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदोंमोन आरो नाथाय बे समाव बिथां सुरजित बसुमतारी बिथाङा बीपीएफ राजखान्थि दोलोनि सिंनि जाखिनि आखु बे आखुखौ बुंफोरथिना होनायखौ बे समाव नुना मोननाय जादों सुरजित बसुमतारी बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बीपीएफ राजखान्थि हान्जानियाव लाइमोनफोरखौ दैदेननायनि जेबो एजेन्डा गैया जेबो पलिसि गैया होननानै बुंफोरना होदों सुरजित बसुमतारी बिथाङा गोलाव बोसोर बीपीएफ राजखान्थि हान्जायाव जगदान जानाय एबा राजखान्थि हान्जायाव बीपीएफ राजखान्थि दोलोआव थानानै गोबां माने खामानि मावदों आरो बेखौ लानानै गोबां माने बाथ्रा बुंफोरना होदों सुरजित बसुमतारी बिथाङा गणेश कसारी बिथांनि सायाव गोबां माने बाथ्रा बुंदों आरो बिथाङा गणेश कसारी सुरजित बसुमतारी बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला आथिखालनि लाइमोनफोरखौ गणेश कसारी बिथांनो गोनांथि गैया लाइमोनफोरनि अनगायै बिथाङा फैबाय थानाय बीटीसी काउन्सिल बिसायख'थियाव देरहागोन होननानै बिथाङा हारसिंनो गोग्गाना लादों होननानै बे समाव सुरजित बसुमतारी बिथाङा बिथांनि बाथ्राखौ रोखा फोरमायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों जेराव कास्टम बसुमतारीजों लोगोसे प्रहलाद ब्रह्म रिन्जय बर' बिक्रम दैमारी बिथांमोना बीपीएफ राजखान्थि दोलो एबा बीपीएफ राजखान्थिया सरकार फैयोब्ला एबा सरकाराव फैयोब्ला लाइमोनफोरनि थाखाय कौटि रां बाजेट लानाय जादों लाइमोनफोरनि थाखाय एबा जौगानायनि थाखाय गोबां बाथ्रा सानदों होननानै बुंबोगासिनो दं बेखौ नोंथांमोना नुबोगासिनो दं नाथाय बीपीएफनि जा सिंनि जा एजेन्डा केरेक्टारिटिस एबा जा बीपीएफ राजखान्थि हान्जा दोलोनि मोनसे जा आखु बे आखुखौ बुंफोरथिना होदों बीपीएफ लाइमोन गांखंनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि सुरजित बसुमतारी बिथाङा अजद दैखांनाय बायदिब्ला बीपीएफ राजखान्थि दोलोनि गेजेराव आथिखालनि लाइमोनफोरखौ दैदेनलांनायनि लाइमोनफोरखौ खाबु होनायनि जेबो प्लेन पलिसि गैया होननानै बे समाव रोखा बुंथिना होदों जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा 100 कौटिनिबो बांसिन लाइमोनफोरनि थाखाय बाजेट लानायनि बाथ्रा बुंदों नाथाय बेफोर गासैबो नंखाय होननानै बे समाव बाथ्रा बुंदों सुरजित बसुमतारी बिथाङा आरो गणेश कसारीनि बिथांनि सायाव गोबां माने अजद दैखांदों दानिया फैदो बिदिब्ला थारैनो बीपीएफ राजखान्थि हान्जाया लाइमोनफोरनि थाखाय बाथ्रा सानमारोना आरो गणेश कसारी बिथाङा आथिखालनि लाइमोनफोरखौ नागारनानै राजखान्थि बिथिङाव बिथाङा जौगालांनो हागोन ना बेफोर मोनफ्रोमबो बाथ्राखौ लानानै बीपीएफ दोलोनिफ्राय एबा बीपीएफ दोलोखौ नागारनाय सुरजित बसुमतारी बिथाङा मा फोरमायदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लादिनि इउथ बीपीएफनिफ्राय आं इयावनो गोसो गैयामोन दाबो गैया आं हाग्रामा सारा आंनि गुरु आरो हाग्रामा सारखौ आं बिराद श्रद्धा खालामो अनो मोजां मोनो खिन्थु मा राजनितिखौ आं 15 बोसोर खालामबोबाय बीपीएफनिफ्रायनो आं सुरु 2010निफ्राय आं एक्टिभलि जादों दिनैसिम फैयै आङो सेन्ट्रेलनि इउथ बीपीएफनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि आरो हाग्रामानि आं अननाय बहुत मोनदों खिन्थु दा राजनितियाव थानानै 15 बोसोर थानानै सोरनोबा राजनितियाव थानानै सोरबाया राजनिति लिडार जानो गोसो जायो सोरबा थिखादार जानो गोसो जायो सोरबा साख्रिनि थाखाय लोब्बा लाखियो सोरबाया आदर्शखौ नीति नियमखौ मोजां मोननानै राजनितिखौ लोब्बा लाखियो आंनि साननाया बेनोमोन आरो मोनसे समाव आंबो सासे समाजखौ सिबिनो सुबिदा मोनगोन खोमा जोंनि समस्थिखौ उन्नयन खालामनायाव आंबो मोनसे समाव आगबाग लानो मोनगोन खोमा होनना सानोमोन नाथाय मा खालामो गणेश कसारिया आंखौ बीपीएफआवनो सानना होनो हाया बीपीएफआवनो थाजानो बायो थारमाने बिथाङा माने 100% अभार कनफिडेन्स गाव देरहाखाबाय जोंखौ नांला सेंग्राफोरखौ नांला बेबायदि बिनि साननाया आरो सानैसो मानसिनि दालालनि आखायाव गोग्लैनानै
रावखौबो सिनायला दा आरो फुराना बिना गुगागासिनो जायनि जाहोनाव थांनाय बारावबो गाव मिथिखायो गावजों जाय सोलिदों गावजों थानानै मानसिफ्रानो गारजोबना थांदोंमोन आरो माखासे बुस्थुखौ जों नायबाय थादों जों नुबाय थादों जाय मानसिया गावखौ थांनाय बाराव फेजेननानै खारनाय फेजेननायाव आखाइ दं बेफोर मानसिखौ आखौ लाफिनदों जोंथ' बिदि नङामोन जों थांनायबो जेननायावबो जों थाबाय थादों बिथांखौ जों सहाय होबाय थादोंमोन खिन्थु नाथाय बेहा अभार कनफिडेन्स गाव देरहाखागोन जों सेंग्राफोरखौ नाङा आंजों 100 जननि बारा फैबाय सेंग्राफोरा दा खिन्थु जों दा डिसिसन लाथ'वाखै मा खालामनाय जागोन मा खालामनाय जाया दा उनावहाय जों मा खालामनाय जों सानलायनानै जोङो मोनसे डिसिसन हिदानो लानोसै फैबाय थानाय समाव निस्सय लानो गोसो दं सानो खिन्थु अबेबा मोनसे दलजों जुदि थानो मोनोबा आंहा साबसिन जायो दा ओरैनोथ' सोरबा मोनसे मोननैया बुंदों जोंजों जइन जादो जइन जानानै खामानि मावलायदो होनदों खिन्थु जों सानबावनो जों समाव नायबानो जुदि आरो उसुबिदा जुदि गेलेनो बायदि माबाया मिलायाबा जों गेलेयाबो जानो हागौ बिदि आरो जिहेतु बबे मोनसे जाहोनखौ लानानै जिहेतु नोंथाङा बुंबाय हाग्रामा महिलारिखौ गुरु होननानै बबे मोनसे जाहोनखौ लानानै जिहेतु दिनै नोंथाङा BPF नागार आं बुंखांबाय आं 15 बोसोर आङो इउपिआव थाबोबाय थाबोनानै राजनिति खालामनानै जुदि गावनि मोनसे प्लेटफर्म थायाबा माने गावनि मोनसे राजनिति भबिष्यतखौ दानो मोनाबा गावनि जन्म जायगायाव सुक्लायसेरफा आंनि जन्म जायगा जामुफोरा आंनि गामि बेहाय जुदि आङो राजनिति खालामनानै 15 बोसोर राजनिति खालामनानै BPF खालामनो मोनाबा बिनि एकदम मा होनो दादागिरिखौ सयज' खालामनांगौ जायोबा आं थायानो साबसिन ओंखायनो आं गोदानै राजनिति खालामनो सानदों जिर'निफ्राय आं खालामनो सानदों नांगौबा आं हारसिंनो जुजिलांगोन आंनि सिमाङा मा BPF थानानै आं मोजां खामानि मावगौमोन BPF थानानै आं रायजोखौ सेबा खालामगौमोन खिन्थु बेखौबो खालामनो होआ बिथाङा गणेश कछारी बिथाङा ओरैबायदि अभार कनफिडेन्स गाव देरहाखाबाय सेंग्राफोरखौ नाङा आंखौ नाङा बिथांनो बिनि थाखाय जों माने ओंखारबोनाय जाबाय आरो सुक्लायसेर बेखौ आंथ' बुंनो हाया आं मानो बारै देरहासारदों रायजोआसो मिथिगोन आं दाथ' गेलेगोनबो होननो हायाखै दाबो आरो गेलेगोन बा मायाव गेलेगोन बेखौबो आं बुंथ'नो हाया दा आरो देरहागोन होननायखौथ' आं बिदि बुंनो हाया रायजोआ आंखौ अनसायबासो आं देरहागोन रायजोआ आंखौ जुदि वेलकाम खालामो गेलेनो थिनो निस्सय आं गेलेगोन रायजोनि मतामतखौ लानानैसो रायजोआ जुदि आंखौ बुङोबा निस्सय आङो जुजिनायगोन खिन्थु आं देरहागोन होननानै गावखौनो बुंना लाया गोग्गो खालामना लाया गणेश कछारी बायदि निस्सय एसेबाबो खहा जागोन आंबो सासे सेन्ट्रेलनि लिडार आंजों लोगोसे सेंग्राफोर दा खम नुबावदोंसो आरो बहुद दंबावोमोन गाबोन फैबा बांसिन दंबावोसो 100 जन सेंग्रायानो जागोन सुक्लायसेरफांनिफ्राय खहाथ' निस्सय जाखागोन आरो सेन्ट्रेल BPF हिसाबै जेबो समस्यानि थाखाय खहा जागोन आरो सुक्लायसेरफांनि थाखाय खहा जागोन बेखिनि आरो बाखि सेन्ट्रेल लेभेलाव जिखिनि रन्जय दैमारिनि दैदेननायाव इउथआ मालाबाबो साक्सेस जाया आरो रन्जय दैमारिया मैया दाख्लैसो फैनाय BPF आं स्टार्टिंनिफ्राय दङ आं सिनियर बिनिख्रुइ खिन्थु बिथाङा प्रेसिडेन्ट हिसाबै रल खालामदों आं बाहाय आंहा जेबो गैया खिन्थु दिनैसिम बे प्रेसिडेन्ट जानायनिफ्राय एक्जिकिउटिभ केबिनेट इउथ पार्टिबो हाफेराखै बे केबिनेट मोनसे डिसिसन लानायखौ गाव हारसिंनो माने अल इन अल बायदि डिसिसन लाबाय ओमफ्राय प्रप'जेलखौ फरेन बडिनो होबाय थांनाय जेनेरेल कनफारेन्सआव जों केबिनेट जिरायनानै डिसिसनखौ लानांगौ मा जोङो लागोन मा डिसिसन लाना जोङो फरेन बडिनो होगोन जोंनाव सोङा रावनावबो सोङालासे केबिनेट सासे मानसिया हारसिंनो गाव खालामो साथाम साब्रैजों खालामनानै बेयाव फरेन बडिनो जमा होयो जायनि जाउनाव जों जेबो मिथिया बेबो मोनसे जोंनो रागा दं आरो आंल' नङा जिखिनि इउथआव माखासे दं जोंनि फुरानाफोर बेफोरबो एसे दुखु मोनना दं माने उफाय गैया बुंनोसो हाया दिनै आं ओंखारबोनायखाय आं बुंबाय माने बुहुद दङ माने जोंनि इउथनि सेन्ट्रेल इउथआवबो माने बुंनो हायासै गोसोआव सानना दं आरो जिहेतु नोंथाङा सुक्लायसेरफाङाव दायो जिहेतु बिजाथि बहुद समस्या सुक्लायसेरफाङाव बुंनो थाङोबा गणेश कछारीया 15 बोसोराव 10 बोसोर जाबाय आं मावाखैबो होना मावदों जिखिनि बै समाव जिखिनि मावबोदों खिन्थु बिनि लास्ट टार्म्सआव बिथाङा खुनु खबर लादिया
जायनि जाहोनाव बे जेननांगौ जाबाय बिनि उनाव आरो नों रनेन नार्जारि देरहाबाय EM जाबाय बिथाङाथ' मोनसेबो गामियाव दिनैसिम हाबनो हायाखै जायनि जाहोनाव जेबो मावनो हायाखै नालाय माने केम्पिंखौनो खालामनो हायाखै दा गावनि समस्थियाव गाव ओंखारनो हायाखै माने बिग जिर' दिनैनि दिनाव रनेन नार्जारिया ओमफ्राय नोङो गणेश कछारिखौबो नोङो नुखाबाय 10 बोसोर मावनायखौ मोनखाबाय रायजोफोरा रनेन दाखौ मोनखाबाय दा आं सुक्लाय सेरफाङाव थारमाने रायजोफोरा एसेबाबो सोलायनायखौ लुबैदों उन्नयनखौ लुबैदों दिनैनि थारिखआवनो उन्नयन दा जेनेबा नै EMफोरा खबर लानांगौमोन माइ गायनो हायाखै दै गैया जोंनि सुक्लाय सेरफाङाव इरिगेसननि प्रजेक्ट दङ जायनि सायाव जोङो दैनि हाहाकार जागासिनो बेफोरखौ खबर लायाखै बिथांमोना आरो बहुद समस्या दं दिनै सेंग्राफोरनि इयुथखौ लानानै फरायनाय गथ'फोरखौ लानानै बिसोर जेबो साना माबायदियै सेंग्राफोरखौ इयुथखौ दैदेनलांनांगौ माबायदि बिसोरखौ इक'नमिक आपलिफ्ट खालामनांगौ बेखौ बुङा बिसोरो रायलायफैया जै देरहाबाय 5 बोसोर खबर गैया नै दासो बिराद खबर लाफैदों बेबायदि आरो दा बिसोरनाव माने थाखा रानबानो जौ बेदर होबानो देरहायो सानना लायो सुक्लाय सेरफां मानसिया एसेबां बुरबो नंला बुजिबाय साननो हाबाय एबारो सोलायगोन आंनि नामा सुरजित बसुमतारी नोंथांखौ जों खोनानो मोनदों माने कंग्रेस दोलोनिफ्राय जितु बिजाथि जानायनि एसे सम्भावना दं मा बुङो बे नंद्राय नङा नंगौ आंजों कन्टेक्ट खालामदों खिन्थु आं बिसोरखौ सिउरबो होआखै दिनैसिम आं सिउर होआखै आं गेलेगोनबो होनना बुङाखै खिन्थु बिसोरनिफ्राय आंनिसिम रिकुवेस्टआ फैदों आरो जुदि बिथांमोना जुदि नोंथांखौ जुदि लिङोब्ला नोंथाङा थांगोन नामा थांनायनि सिगां जों रायज्लायग्रोगोन सेंग्राफोरजों रायज्लायगोन आंनि जिखिनि माबाफोर जिखिनि लोगोफोर रायज्लायनानै बिसोरनिफ्राय साननायजों आंनि साननायजों मिलायोबा निस्सय आं माबागोन